बर' माहारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर' माहारिनि फिन सासे थुनलाइगिरिया साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। क'क्राझार जिल्लानि परबतजरा मखुमानि सिङाव थानाय बासबारिनि थागिबि अम्बिकागिरि हाज'वारिनि मुङा मैया साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय फोसावजादों। अम्बिकागिरि हाज'वारिया पूर्वी बरमोदैनि लिरनाय असमिया सल' बिजाब शान्तनु कुलन्दनखौ बर' रावाव राव सोलायनायनि थाखाय बे बान्थाखौ होनाय जायो। मख'नो गोनांदि अम्बिकागिरि हाज'वारिया लाजिगुसु आरो मिथिंगा सिख्ला खन्थाइ बिजाबजों लोगोसे बिलोरुगुंनि सिख्ला सल' बिजाबफोरखौबो सुजुबोदों। शान्तनु पोलेरिटि फिसाज्ला सल'माखौ बर'आव राव सोलायनानै साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानायाव बिथाङा गोजोननाय फोरमायो। साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानायाव बासबारि दख'रा एबसु बर' थुनलाइ आफाद परबतजरा जिल्ला बर' समाज TCLCCनि मासिगिरिजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै अम्बिकागिरि हाज'वारिनि न'आव नुजाथिहैनानै गाहाम हामलायथि जासिनायजों लोगोसे बरायहैयो। माने गोग्गाथाव मैया बेलासियावहाय बे माबाखौ मोननानै निउसखौ मोननानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों आङो। बिसेसकरि जे बिथाङा बान्थाखौ मोनदों सार अम्बिकागिरि हाज'वारि, बिथाङा जोंनि गामिनिनो आंनि आदैबो जायो। दा बिथांनि बे खौरांखौ मोननानै बिसेसकरि ओरैबायदि गोजोननाय मोनदों। बे ओनसोलाव परबतजरा ओनसोलाव बिथांनि जे बिहोमा, बे बिहोमाया अराय सम बिदि थालांसिगोन आरो बिथांनि जे बिहोमा बेखौहाय नुनानै जोंनि इयुन जोलैफ्रा मोनसे नाजानाया फैगोन होननानै आं आसा खालामदों। बिथाङा बे एथ' गोब्राब नाजानायनि गेजेरजों साहित्य एकाडेमि जे एथ' गिदिर मोनसे प्रेस्टिजियास बान्था बेखौ मोननो हानायनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बिथांनिसिम खुलुमनाय सिबिनायखौ आङो जासिहरदों। बे समाव गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि नैबे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सार अम्बिकागिरि हाज'वारि बिथांनिसिम गोजोननाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। आरो जों जोबोद गोग्गानाय मोनदों। गोजोननायजों जों गोजोननाय बाथ्राखौ जों हयथ' खुगाजों बुंनानै फोरमायजोबनो हाया। जे सारा जोंखौहाय जोंनि बे ओनसोलखौहाय परबतजरायावहाय गोबाव समनिफ्रायनो साहित्य सभायाव नांथाबनानैबो दङमोन, खामानि मावबोदोंमोन। बिथांनि गोबां बिहोमा दङ। बेबायदियैनो बिथाङा जोबोद खस्थ'नि गेजेरजों गोबां बिजाब लिरबोदों, बिजाबखौहाय राव दानस्लायबोदों। बेबायदिनो दिनै फैयै फैयै बिथांनि नाजानायनि फिथाइया दिनैहाय मोगथाङाव महर मोनदों। बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय जासिदों आरो जोबोद खुसिजों जों दुग्गानाय मोनदों गावखौनो गाव। आं आसा खालामदों दिनैहाय जोंनि परबतजरा ओनसोलाव गिबियावनो जोंनि मानगोनां सार जनिल कुमार ब्रह्म साराबो साहित्य एकाडेमि मोनदों। बेजों लोगोसे नेसनेल लेभेलनि मोनाखैबाबो बिथांनिनो टिपाइनिनो जोंना प्रमद ब्रह्म सार बिथाङाबो समेश्वरी बान्थाखौ मोननो हादों। बेबायदियैनो जोंनाव गोबां बेबायदि फिसा फिसौजों लोगोसे दिनै नेसनेल लेभेलनि एबा साहित्य एकाडेमि बान्था मोननाया सानै जाहैबाय। आसा खालामो उन जोलैफोरा जोंनि नैबे बिथांमोननि आगानखौ संनानै हयथ' उन जोलै बिथांमोनाबो हयथ' इयुनावहाय मोजां मोनसे फिथाइ मोनहैगोन बा बेबायदिनो बान्था गेदेर गेदेर बिनिफ्राय देरसिन बान्थाबो मोनहैनो हानाय आसा खालामदों जों। बेथ' खुब गोजोनथाव बाथ्रा। आं दा गिबियावनो जोंनि बासबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं साफ्रोमनिसिमबो साबायखर बावहरदों। आरो गिबियाव आङो जोंनि जायनोखि बान्था मोनगिरि सार अम्बिकागिरि हाज'वारि बिथांनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर आं बावो। दा बुंनो थाङोब्ला जोङो परबतजरा ओनसोलाव
जोङो जेदेखि दा थासारियाव दङ जों दा बे थासारिखौ गोग्लैसोनाय होननानै जोङो बुंबाय थायो नाथायबा जों दिनै नुनो मोनगासिनो दं जे पर्बतजरा ओनसोलनिफ्रायबो बेबायदि माखासे सुबुं धोन जोंनि गेजेराव ओंखारबोगासिनो दङ दा आं बेखौ खुब गोजोननाय मोनदों आरो जोंनि गेजेराव आरो फैबाय थानाय इयुन जोलैफ्राबो जाहाथे बे सारमोन बायदि बेबायदि माखासे लिरबिदां लिरनानै बेबायदि आरोबाव बान्था बेबायदि आरजिनो हायो बा मोननो हायो आं बेखौहाय आसा खालामदों आरो आङो सारखौ जेनाखि बिथाङा बे जेखौ लिरनानै बान्था मोनदों दा साहित्य एकाडेमि दा बिनि सिगाङावबो सारा मोनसे बान्था मोननो हाबावदों होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों जे बे बिजाबनि सायावनो बर' राइटार्स एकाडेमिनिफ्राय आरो बे मोनसे बान्था बिथाङा सिगाङाव मोननो हाबावदों दा बिनि उनावहाय दिनैहाय नैबे साहित्य एकाडेमि बान्थाखौ बिथाङा मोननो हादों खुब गोजोननाय मोनदों जोङो बासबारि बा जों पर्बतजरा हालामनि जानानै आं दा बिनि गेजेरजोंनो नोंथांमोननि गेजेरजों आं फिन खेबसे आरोबाव साबायखर जासिबावबाय जाहाथे फैबाय थानाय समाव सारा आरोबाव गोजौआवहाय आरो दावखोलांनो हाबावो बा मोजां हाबा मावनो हाबावो हारिनि थाखाय आं बेखौ आसा खालामबाय। नमस्कार मैं डॉक्टर प्रतिभा पसारी अग्रवाल IVF स्पेशलिस्ट एट अपोलो फार्टिलिटी गुवाहाटी मैं जनाब विचारिছো जे मैं कक्राझार अपोलो डायग्नोस्टिकत 23 मार्चत आহি आसो दुपरिया 12टा बजार পৰা এটা বিনামূলীয়া নিসন্তানতা কেম্প লৈ পেলাই যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে নিসন্তানতা প্ৰব্লেম আছে আহি পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই চিকিৎসা কৰিব পাৰে আপোনালোকে বুকিংৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত আকৌ একবাৰ কৈছো 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি পেলাই আপোনালোকে আপোনালোকৰ এপইন্টমেন্টটো বুক কৰিব পাৰে ধন্যবাদ।